दिनैनि बे फुटबल बादायलायनाया जोबोद मोजां जादों। बे गसाइगाव भार्सेस बे XNDB हिसाबै गेलेनाय जादों। बियो जोबोर मोजां जादों। बयबो नायगिरि बिथांमोनखौ गोजोन होनो हादों। थ' आं बेखौनो मेसेज होनो सानो दे जोंनि बर'फ्रा बा जोंनि एलेकायाव जोंनि एन्टायार बर'लेण्डआव फुटबलार्स बा फुटबल लाभार्स गोबां दं। थ' जों बे जोंनि थाखाय जोबोर मोजां आरो जों मोजां गेलेगिरि जोंहा दङ। दा बेनिखायनो जों बे ग्रासरुट लेभेलनिफ्राय बे गामि ओनसोलनिफ्रायनो आं सानो भबिष्यतआव मोजां प्लेयार ओंखारगोन आरो जोंनि जेनाखि जायगा जोंनि जायगाखौ जौगाहोनायनि मोनसे नाम लाबोनायनि मोनसे जोंनावहाय फैगोन प्लेटफर्म फैगोन। दा जेरैबायदि रायजो राजा हास्थायदोंमोन मोजाङै नायनो बेबायदिनो मोजाङै गेलेनायखौ जों नुदों आरो मुंख्लं होननानै बुङोब्ला गासैबो मुंख्लं नङा नालाय बा माखासे बिफानि थैनायनि नामाव गोसोखां मेमरियेल आरो बेबायदि क्लाबनि थ्रुयै खालामनाय जायो। दा बे हिसाबै मुंख्लं होनना बुङोब्ला बे आलादा जायो। दा मुंख्लं जेरैबायदि सहाय होनांगौ बे जाहैबाय रेजिस्टार क्लाबनि गेजेरजों जायो आरो क्लाब रेजिस्टार हिसाबै जोंनि जेनाखि सिनायथि जोंनि गभर्नमेन्टआव सिनायथि जानांगोन अब्ला सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायो। दा बेबायदिनो जोंनि क्लाब हिसाबै रेजिस्टार क्लाब हिसाबै जिबायदि अनसुंथाइ गामि ओनसोलफ्रावहाय खांलायलायनानै बेखौ होनाय जायो बा न'खरनिफ्राय होनाय जायो। दा जोंनि गभर्नमेन्टआव जेनेबा बेबायदि गैया बा होनाय गैया सम्भब भबिष्यतआव मोजाङैनो बे खुंफुंजागोन आरो बे राहा लामा लानाय जागोन बेयो। कैंडिडेट बे कैंडिडेट हिसाबै BTC इलेक्शनखौ माब्ला खुंफुंगोन बेनि सोमोन्दै एसे मिथिनो हागोन। आं एसे कैंडिडेट हिसाबै आं BTC खुंफुंनायखौ माने दाख्लि मैयानि निउसनि गेजेरजों नुबाय जे बियो डिसेम्बर 1 उइकआवनो जागोन आरो हायोब्ला थाबैनो बिनि सिगांनो खुंफुंजानायखौ जों लुबैयो। मानोना जोंनाव मोनसे गार्जेनलेस जानानै थाबाय। दा जोंनो जौगाथाय नांगौ। हाजारखि गभर्नमेन्टआ बुङा मानो हाइकर्टआ अर्डार होबाय 15 तारिख डिसेम्बरनि सिगांनो बे इलेक्शना खुंफुंनांगौ आरो बेखौ खुंफुंजानांगौ होननानै अर्डार होबाय। बे जोबोर मोजां। जेखिजाया मानो डेम'क्रेटिक भाबै जोङो इलेक्शनखौ खुंगोन आरो बेवहाय जों गासैखौबो खावलायदों इलेक्शना पिसफुल जानांगौ, डेम'क्रेटिकआ एक्सारसाइज जानांगौ आरो बयबो डेम'क्रेटिक राइट्सखौ मोननांगौ बेखौ आं खावलायो। रायजो राजाया बे जेंनानि गेजेरजों जेबो सलुसन जाया जों बेखौ मोजाङै पिसफुल खुंगोन होननानै आरो रायजो राजाखौ खावलायो।